लोगोफोर आंनि हाबानि अमाया देरहांबाय आदै होसोबोदों ओइ नै बाथामा गाबाय आरो ओइ नै बोरै माबाखोथाय बिदि गावखोथाय बियो फाथाखौनो मोनासै हेलो गाइस गुड मर्निं दा टाइमा 7टा जाबाय आरो सा लोंनो नागिरदों नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ'आवहाय गोबावनि उनावहाय बरायहरनाय थाबावबाय मुनि बर' फिसा चेनेलाव आरो ओमफ्राय दिनै भिडिअ बानायनो सानदों आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय सा लोंखांनानै दा माइ सौहैनो नागिरदों आरो मिलावहाय जोंहाथ' आइजों आंजोंल'खासो ओंखायनो आंनो लांनांगौ आरो लांसै आरो माबा अमानो गुन्दै गैया आरो ओंखायनोसो लांनो नागिरदां नङाबाथ' लाङानो गुसु जालायबाय जाखुरैयावसो लोङो आरो फुङावहाय गाइखेर साहा खुरैयावसो लोङो आं कापाव लोङा आरो आं संख्रि साहासो लोङो फुङावहाय गोदै लोङा आरो नै आंनि मबाइलमोन आरो ओमफ्राय आङो बेजोंनो भिडिअ बानायो ओमफ्राय बेजोंनो आपल'ड खालामोमोन आरो मबाइलानो गाज्रि जाबाय थुबाबो जाला नै थुबाबो जाला मा गाज्रि जाखोथाय बोरै गोदोलांखोथाय बेयो दा थुबाबो जाला आरो मारै भिडिअ बानायबावगोन आं दासो खनसे जादों नै आं बेजोंनो भिडिअ बानायोमोन आरो ओमफ्राय बे केमेराया बारा मोजांबो नङा होमबाबो बेजोंनो बानायोमोन ओमफ्राय मबाइलानो नैथिं थुबाबो जाला आरो 10 बारजोंसो खनसे जायो नै गाइस आं बेसेबां बारायखो होनानै नायदोंमोन आरो सुनानै ओमफ्राय 48 जादों आरो सिगांबो बेबायदिनो खामोन आरो दाख्लै लोमजानायावहाय एसे हामदोंमोन नालाय ओंखायनो खमायगोन बायदि सानदोंमोन आङो ओमफ्राय 48आनो दङ आरो या नोंनो थाथाय जाहैनो आंनोलाय लोगोफोर दासो सफैदों आरो माइ सौनानै मेंगुलायबाय नै सेस गुफुर गुफुर नांजोबबाय गस्ला गोसोमाव दुगैनांसिगोन दा 1 घन्टा लाबाय लाइनबो दसे थांना होबाय नालाय जों माइ सौहैबाल' लाइन थांना होयो बेथो दुगैनानै ओंखाम जानांसिगोन जा गरमखाबाय नै खालमानसि बाबामोन फैयाबा बायनोसो जागोनलै माइ सौहैला एफा खस्थ' अमाबो लाला बेखौ फानबाथाय बाबामोन फैबासो माइ सौगोन आं बेयाव लोगोफोर दाहायसो लोगो मोनगासिनो आरो दुगैग्रोनि आं आदार जाबाय नै आंनि अमाया ओरैनोसो होनदों हाबानि अमा नङालै लोगोफोर आंनि अमासो बास गैया गाइस दासो दुगैखांदों आङो ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संगासिनो बेनि एसे सहाय खालामना होनोसै मा ओंख्रियाथ' बारा गैखाया मोनसेल'खासो जाखायो जोंहाना मा ओंख्रि संनाय नायनोसै र' जास्ट दुगैखांदां नै आंनि रुमनि हालोदा मोजां रुम
गंसेखौनो आं साफा खालामनो रोङा आरो जि मैला जानानै दङ आरो मालायनि बायदि न' गिदिर गिदिरबाथ' मा जागोन थाय भगबान साफा खालामनो थोथारगोन आरो आइया लाल साह फुदुंलायबाय आरो लाल साह लोंनोसै जानाया दा 10ता 11ता जागासिनो मैथा ओंख्रिसो सायगासिनो मैथा संगोन मा लोगोफोर ओंखाम जानो नागिरबाय मैथाजों ना गोरानफोर बाथोनसै आरो जेबो गैया बेदर गैया आं बेदर लायनो नागिरदोंमोन लायनो होआसै मैथा जाग्रोबाय थानोसै आरो मैथाया गोबावजों ओंख्रि जानाय जादों नालाय लोगोफोर मैथा ओंख्रिजों ओंखाम जाखांबाय आरो मैथा ओंख्रि गोबावजों खनसे जानायखाय जा गोथाव मोनलायलायदोंमोन ना गोरानजों नोंथांमोनाबो ना गोरानजों खारै संना जानाय नायलाय खथ्थ' गोथाव जायो आरो दाबायदिनि मैथाया बिबार बारबाय नालाय फिथाइ थायबाय नालाय गोथाव जादों आरो जायै जायै नै खावलायफ्रा बुजोब्बाय दहाय आङो सुना नायदोंमोन आरो 48 केजि जादों सिगां 45 सिगांबो बिदिनो खामोन आरो ओमफ्राय दाख्लै लोमजानानै एसे हामनाय बायदि मोनदोंमोन आं होमबा माथो सिगांनि ओजनानो ओंखारफिनदों सिगाङो 45ल'मोन ओमफ्राय आरो 45निफ्राय 47 48 ओमफ्राय बेनो बे दा खमायाखैबो बारायाखैबो बेनो बे जानानै दं आरो एसे खारनायनि प्रेक्टिस खालामनांसिगोन नङाबा खुगा खब जागोन आरो गरमथार लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसै दिनैनि थाखाय बाय बाय आरो लोगोफोर बे भिडिअखौहाय आब'मोना आंखौ भिडिअ बानायनो रायबाय थादों आरो भिडिअ बानायथारला मानो होननानै ओंखायनोसो आं भिडिअखौ बानायबाय नोंथांमोना बोरै मोनखो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो गाइस आरो नोंथांमोना गोसो गुदुंबा आंनि चेनेलखौ बेल आइकनखौ थुना दोनबानो जाबाय आरो मोनसे लाइक हरनो दाबाव आरो थेंक इउ स' माच बाय बाय गाइस दिनैनि थाखाय थाबैनो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो र' गाइसमोन भिडिअ जोबथाखै नोंथांमोना जोबजासिम नायलां भिडिअ बानायनो होनानै आखाइ मुथायाव लादों जेब्ला भिडिअखौथ' एसे गोलाव देखायनांगोन ना गाइस बेनिखायनो नोंथांमोना नायलांजोब भिडिअखौ जोबजासिम लोगोफोर जोंहा थास' रुलायबाय आङो रुदों आं रुदों आरो ना एफा सान्दुं गोसानो होनबाबो अमानि थाखाय रुबाय आरो मोनसिगोनानो नै बेखौबो होबावनांगौ ओमफ्राय नै गाइखेर साहा लोंनो नागिरदों खुरैयाव खुरैसे लोंखायो आरो खुरै गिदिरजों उदै बुंखानायनि खोबना होनो मोननांगौमोन बेखौ फुख्रि बाथि होनो गाइखेर दाथा जाबाव नोंसो लोंखादो माबार गुसु जाबाय मालाय मबाइलखौ नायलाबायगोन लोगोफोर जोंना साहा लोंनाया खनब्रैसो जायो खोमा फुङावनो खनसे फार्स्टआवनो सिखारनानै लाल साहा लोंग्रोसिगोन ओमफ्राय उनावहाय गाइखेर साहा लोंसिगोन बेयाव खनसे आरो सानजौफुङाव खनसे खनथाम आरो मोनाबिलियाव खनसे आरो सोरबा फैबावोथ' खनबाखा सानसेयावनो खनबा गाहाम साहा लोंनाय जाबा मा साफा देरनो दे गाइस जोंहाना थास'आ मोनबाय माइरं एसे होदोंमोन गरनैसो थास' बोथ्रि बायदि जाजागोन खोमा ना मानसियाबो उफ जासिगोन बे दा खम